잘안 하면 문제. 없다. 뭐 다른. 아, Malik Yamat. दूरियों की क्या फिक्र जैसे लफ्ज और बातें ऐसे नजदीक थे जुदाई Hello जोंनि hello समायना रमायना Hai समायना रमायना Hello जोंनि बर' हारिनि समायना रमायना रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायफैनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन रायजो राजा नोंथांमोन नै आं दा दं दुब्लि माथावरि जोंनि नोंथांमोना नायनांगोन जोबोद समायना जायगा जोबोद बरिया बार नांदो ओमफ्राय आंदो दं नै दुलुर बस नै ओमफ्राय बाइक दं जोंनि बाइकआ गरमसो हिर' हन्डा मज्जा Halo, समायना रमायना रायजो राजा नोंथांमोन दा जों सिंग्रा जागोन सिंग्रा बे आखि सिंग्रा जागोन दिनै सिंग्राजों सा लोंनाय जायो ना माजा लोंनाय जायो जायखौनो मिथिसिगोन सिंग्रा मोनो ना मोना नायग्रोनोसै मोनबा खिन्थु बिराद जागोन जों सानैजों बिराद जागोन सिंग्रा नायबाय थांनोसै र' दे दसे लाखिथ'नि दे मानोबा भिडिअ बिराद गोलाव जायो जोंनिया एकदम बुसुखांहरनाय भिडिअखौ दा just सकआव दिन्थिगोन सकखौ नायनांगोन सिंग्रा Malik wow ini kelanjut ini mas zane isti bersih kedua singra ha bestari singra Malik Yamat oh my god wow mas zane nih siapa nak malah nih Ekor ada bang? Hah? Wah, bisa bodoh lo kantor. Wah, ada snet ya? Oh ya, snet kaget. Sarda di. Ini dengan nak kata biar macam. Beli sabun kan biar masih gitu nih. Dadah, malah kabar? Dadah. Ini lama pura Guwahati. Nih tadi wow. Seksi road, right. ओमफ्राय जोंनि समायना रमायना रायजो राजा नोंथांमोन दा जोङो जोंनि खाथिनिनो सुक्राय पार्कआव थांगासिनो नोंथांमोना जोंनि पार्कआव नायनो हागोन दसे सम बेनिफ्राय लादो माजा लाबाय मोननै ओमफ्य सिंग्रा Mèo wow, mèo lên. Cô đi. Wow, này là mấy gì? Mèo. Thu. Nó phát lên. रहेंगे हम नहीं जो तुम ना रहेंगे हम नहीं चाहिए कुछ तुमसे ज्यादा तुमसे कम नहीं
समायना रमायना रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि लोकेसन जायगा सफैबाय नोंथांमोना नायनानै जोबोद समायना जायगाया मजा रावबो गैया हास्रो रोसो जबाय था जाबाय था नै खाथि उनथिं दै दङ दै नायनो हागोन बेनिखायनो दा मोजां जायगा नै सुक्लाय दैमा दैसा itu diunik deh, guys nih border sama ontai, moja zaigya nih, di sini nggak, guys naik naga nih, dia moja zaigya, sini diunik sih hasta tuh, raja pernah sini anak kundong menberi, bani singra, dosta rekho zaga sini nih, dia rekho nih, bani menilai dia pani, deh. 와, 뭐 다른 야, Mas, Abi. Nah. guys, Zay. इतने खुश नसीब थे malah ini. सारे दिन बीत थे दूरियों की क्या फिक्र जैसे लफ्ज और बातें ऐसे नजदीक थे तेरी जुदाई I am the one, the way your son don't need a भूलना तो चाहा लेकिन भुलाना Nabi tu sana. भूलना तो चाहा लेकिन भुलाना Sepeda mana sih? Ada masalah kan? Bola. Priau ni salah kau, dan priau. Mana perlu ini? Ada isu kan? Sila. Kamu betul kita kan mama, baru nikah bre. Kalau agak taman mana kalian? Dia siapa nak punya? Dia nak keluar le, kali ber. Enggak benar lah, nanti lah. Enggak apa-apa lah, bisa pak. Nah, masih berjalan, bye. Bye lagi sini, Pak. Kan dari sana, Itu kali boleh lawan kembali kan? Guys, apa ke? Ini ke lengzubai, ini ke lengzubai. Kerana betul lah. full coba udah. Ini menya ke zubai. Bani kena ke tasmina jatuh dah. Tasmina jatuh. Dia mencil dan apa mencil. Baik segera mentam dong bawa. Hai जोंनि बर'नि समायना रमायना रायजो राजा नोंथांमोनै दा जोङो जायगाखौ नागारना थांनोसै न'आव फारसे न'आव थांनोसै बारा गोबाव थाबाय थाजाया लकडाउन ना गाइस बोरैबा पुलिसफोरखौ दामजागोन बिदिबा जोंनि बर' हारिनि समायना रमायना रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गाइस आसा खालामो नोंथांमोना उननि भिडिअफोरखौ नायबावनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन स' गाइस भिडिअ दा बाय मिथिबाय होनदो Bye guys. नै जोंना बाइकआ होलायनोसै Moja. लागाव हो होलायदो र'